Hello, good evening to all of you. नमस्ते, नमस्कार आप सभी को मेरी तरफ से बहुत बहुत शुभकामना है स्वागतम है आशा करता हूँ आप लोग लाइव में आके कमेंट करेंगे ताकि बातचीत करने में थोड़ा आसान हो जाए नमस्ते नमस्ते खुलुमबाय बरायनानै लाबाय नोंथांखौ आंनि चेनेलाव लाइभआव फैनायनि थाखाय खमबाबो बोसोरनैनि बांसिनसो जाबाय लाइभआव फैया today after 2 years I have come today in the life दिनैनि दिना जोबोद गोसोखांथावना जारिमिन सान दिनैनि साना बोसोरनि जोबथा सान आरो बेखौ बिदाय होनांगौआ साफ्रोमनिबो बिबान आरो दायथ' दं नङा होमबा गोदान बोसोरखौ बरायनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होनाया साफ्रोमबो सुबुंनिनो बिबान गिलिर बिबान आरो बे खामानिखौ दा मावगासिनो दं आसा खालामो गोदान बोसोरा जेरैबायदि बारलांबाय थ' बिनिख्रुइ साबसिन नैबे गोदान बोसोरा फैयो साफ्रोमबोनिबो जिउआव गोजोननाय जौगानाय देरहासारनाया मोगथां महर मोनो गोदान बोसोर गोदान मिजिं थांखिफोरा जाफुंसार जानो हाथों बयनिबो जिउआव गोजोन खौसेथिया फैनो हाथों मुलुगाव हादोराव रायजोआव दे बे समाव नोंथांमोनजों आङो लाइभआव दान्दिसे सावरायनानै फैबाय नोंथांमोना लाइभआव फैदोंब्ला कमेन्ट खालामगोन आरो आसा खालामदों बे कमेन्टखौ बेस खालामनानैनो जोङो जोंनि ओनसोलनि थासारि जोंनि हादोरनि थासारि जोंनि ओनसोलनि थासारिफोरखौ जों सावरायनो हायो Top fun. Invite friend. Hai, ufundia. Nege
सरिलै एकदम माने माबाखौनो बन्द' खालामनो होनदों। गगासो मोनसिगोनलै दिनै बिराद खुवाखौनो। हाय बरायबाय नोंथांखौ दिनैनि लाइभआव नोंथांखौ बरायबाय। लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे उखुन्दैयाबो जालालै बिराद उखुन्दै खाथियाव जिरायना दङना बिराद दिगदार खालामदों। कमेन्ट सेक्सना बाव दं प्लास सात फिल्टार हाय खुलुमबाय मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय बोसोर गोदाननि निउ इयारनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय गोजोननायखौ जासिबाय नोंथांमोननिसिम। माब्रै दं खबरफ्रा मोजां ना? मोजाङै दंना खबरफ्रा? निउ इयार 31 मानदोंना मानियाखै? औ हाय मासे उखुन्दै जाखो? बरायबाय वेलकाम। लाइभआव बरायबाय बयखौबो आंनि दिनैनि बे मोनाबिलि लाइभआव बरायबाय। Hello, good evening to all of you. Many congratulations to you, everyone. बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो साबायखर जासिबाय। Take enjoy. Today is 31 first. रंजादोंना रंजायाखै 31 गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय? दिनैनि साना जारिमिन सान दै जारिमिन हाय बिजेन्द्र गुर्जार थेंक इउ भेरि माच बिजेन्द्र गुवा हाय वेलकाम वेर आर यू फ्रम? I am from Assam, India.
My town is Tezpur, Tezpur. And you? Love you, love you. Welcome, welcome. Thank you. Indian Army. Nice, nice. Very good. Where are you from? Assam Rifle. Nice, very nice, good. And your native place? Are you on duty right now? Nothing, nothing. Now I am sitting. uh, I am a cultivator, farmer, farmer. I am. Yeah. Farmer. I am a farmer, cultivator. I don't have any job, government job, any service. I have a property. I have a tea garden. How much money do you earn from YouTube? Not too much, something, little. Our family is also including a farming. Yes, right. Farming is very good, very nice. I like farming. Where is your native place? Oh, Rajasthan. Yeah. Thank you very much. I have a friend in Rajasthan. Sometimes he calling to me.
Happy New Year. Which district? Oh, my district is Bisnath, Tezpur. Tezpur. Tezpur is a historical place. हाँ हाँ, नमस्ते। मैं तेजपुर बिश्वनाथ सारियाले से हूँ। हाँ, फिनसहल। हैप्पी न्यू ईयर टू यू। नमस्ते, नमस्कार, खुलुमबाय।
दे कमेन्ट लिरदो दे माब्रै दं। बोसोर गोदान हाबसिगोन हरनि 12थायाव 12थानि उनावनो बोसोर गोदान जासिगोन। गोजाम बोसोरखौ माबायदि बिदाय होखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आप सभी को नया साल के लिए मुबारक हो। हेलो, कमेंट कीजिए। हेलो, खुलुमबाय, नमस्ते नमस्ते, कमेंट कीजिए। आप लोग कैसे हो? Many congratulations to all of you. हेलो, नमस्कार, खुलुमबाय, नमस्ते नमस्ते, खुलुमबाय। Many congratulations to all of you. Please कमेंट कीजिए, कमेंट। कहाँ से, कैसे हो? मौसम बहुत ठंडी है, बिराद गुसु बोथोरा। तीन चार दिन से बहुत ठंडी मौसम है, बिराद गुसु। Weather is very cool since last week. It's unbearable यार।
नया साल के लिए आप सभी को शुभकामना देना चाहूँगा। हेलो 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 हेलो। हेलो, हाँ नमस्ते, कैसे हो? कमेंट कीजिए कहाँ से। बाहर से आवाज आ रहा है, लोग बहुत एंजॉय कर रहा है यार। 31 मना रहे, पूरा डीजे का साउंड आ रहा है। Many congratulations and thankful to all of you. दिनै आङो लाइफखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो. Today I have concluded my life. So that's why, because many congratulations once again. दे माबोरै दं खबरफ्रा? हेलो,
अभी मैं लाइव को बंद करना चाहूँगा, इजाज़त दीजिए। टाइम इज ओवर। नमस्ते नमस्ते, गुड इभिनिं, खुलुमबाय खुलुमबाय, बरायबाय नोंथांखौ, वेलकाम, बरायबाय। दे माब्रै दं लिरदो, कमेन्टफोर लिरदो दे। Are you want to stop streaming? दे दासो फैगासिनो दं माथो, बरायबाय दे गोदान बोसोरनि नोंथांखौ आंनि चेनेलाव। Said hi. Said hi. Dingo Blocks. बरायबाय, वेलकाम। मोजां ना खबरफ्रा, मोजां ना? कैसे हो आप, कैसे हो? डिंगो ब्लॉग, डिंगा ब्लॉग, अच्छा डिंगा ब्लॉग, कैसे हो? माबोरै खबरफ्रा? गुसुथारलै बिरादनो, थान्दाथार। हाय नमस्ते, गुड इभिनिं। दे दोनथ'नोसै दै, बेखिनियावनो दिनै लाइभखौ दोनथ'बाय आं। गोजोन्थों, थेंक इउ स' माच, मेनि थेंक्स।